गुरु, नायदो हनै बे नोगोराव जोसा माइरंनि बेसेना से केजियाव 2 फैसाल, रुनाय आसु माइरंनि बेसेना सेरफायाव 2 आना। घिउनि बेसेना सेरफायाव इसेल'थार आरो थावनि बेसेना सेरफायाव थाइसे। बेयावनो जों सोरनावबा साननैसो थानायानो मोजां जासिगोन। सिखाव सिखाव रायजोफोर, फै फै बयबो फै। न'नि उसुं जावना हाबदों। नायदो बेसेबांबा गिदिर इन्जुरखौ जावना हाबदों। बे सिखावखौ आदुवा राजानि बिजिरसालियाव लांनांगौ रायजोफोर, आरो आदुवा राजाखौ बिनि दायखौ बिजिरनो होनांगौ। बाथ्रायाथ' सैथो, उसुंखौ एसेबां गिदिर जावफ्लङामोनब्ला सिखावा हाबनो हानाय नङामोन। ओइ सिखाव, नों मानो उसुंखौ गिदिर जावदोंमोन? महाराजा, महाराजा, आंखौ दानथार एबा बुथार, आंनि खन्थाया गिदिरमोन, बेनिखायनो बेजों जावनायलाय गिदिर जादों। नंगौथ', सिखावनि मोदोमावलाय मा दाय? खामारासो मानो खन्थाखौ एसेबां गिदिर दाखो? खामारखौ हम, लाबो खामारखौ उनथिं खाख्रबना आंनि सिगाङाव। ओइ खामार, नों मानो खन्थाखौ एसेबां गिदिर दानाय? नों खन्थाखौ गिदिरै दायामोनब्ला बे सिखावा गुदुंखौ गिदिरै जावना हाबनानै बेसादफोरखौ खावनो हानाय नङामोन। महाराजा, सोंनानै दानोब्ला दानजाया, सोङालाबासिनो दानोब्लासो दांजायो। जागोन दे सोंबाय, नोंहा मा बुंनांगौ दं बुं, नङाब्ला नोंखौ दिनै फासियाव होगोन। महाराजा, आं खन्थाखौ दाबाय थानाय समाव महाराजानि रुवाथिया आंनि सिगांजों नायथिं नायथा खालामनानै खारलांदोंमोन। आं बिनि फारसे नायहरनायावनो खन्थायाव देनाया खनसे बारा गोग्लैफ्लांदों। बाथ्राया सैथो, नोंनि मोदोमाव दाय गैया। रुवाथिया बै समाव नोंनि सिगांजों मानो थांदोंमोन? हाम आरो लाबो रुवाथिखौ। ओइ, नों थारखौ बुंगोन ना? खामारा खन्थाखौ दाबाय थानाय समाव नों बिनि सिगांथि मानो खारलांदोंमोन? आफा, रुवाथिखौ बुथार एबा दानथार बुङाब्लासो थाया। आयरानि गथ' जोनोम होनो नागिरनायलाय अजा होसोनानै खारलांदोंमोन आं। बाथ्रायाथ' नंगौ, बिनि मोदोमाबो दाय गैया। दाया अंनि फिसानि मोदोमावसो। बियोलाय बै समाव मानो जोनोम जानांगौ? आंनि फिसाखौ हमनानै लाबो। जायाथों मानो आंनिनो फिसा। आं राजा, आं दोहोरोमनि थान्दै महर, आं माब्लाबाबो इनाय बिजिरनो हाया। बिनिखायनो थार बिजिरनानै आंनि फिसाखौनो फासियाव होगोन। महाराजा, बे गोरलै गथ'आ बोलियाव जाया, मोदोमै मोखाङै गुफुर गाननाय। ना बेदर जायै बेबायदि सासे गिदिर मानसि जायोमोनब्लासो बोलि होनायाव मोजाङै खाब जागोन। आंनि रायजोआव जाय मोदोमै मोखाङै गुफुर गाननाय नायोब्ला ना बेदर जायै मानसि दं, बिखौनो हमना लाबोनानै आंनि राजखुंगुरनि सोलाय बोलि होनाय जाथों। आंनि दाया मा? आंखौ मानो हमदों? राजानि बोसोन, नोंखौ गाबोन बोलि होनाय जासिगोन। गोजोन जाथों नोंनि जिउआ। नों सोर? गुरु, आं रोंगौसार, आखाइ नायनो रोंगौ आरो फानजामुथि फरायनानै गोदोनि आरो इयुननि गासैबो बाथ्राखौ बुंनो हागौ। थारैनो नंगौब्ला आंनि रायजोआव माबायदि सोलिगासिनो दङ आरो आं माबायदि बुंनायसाय? महाराजा, नोंथाङा जोबोद अनसुला। नों अनसुला, नों बयखौबो अनो। गुरु, नोंनि अननायजोंनो नोंनि रायजोनि फोरजा फिसाफोरा रायजो जागासिनो दङ। नोंनि नखर रानि, सान्थ्रि गासैबो नोंखौ जोबोद मोजां मोनो। बुंनो थाङोब्ला नोंथांनि खाफाला जोबोद मोजां। आं जोबोद गोजोनबाय। गाबोन फुङाव सासे मानसि बोलियाव होनाय जागोन। बिनि सोमोन्दै नों मा बुंनो हागोन? महाराजा, बिनि खाफाला जोबोर गोख्रों। गाबोन बै समाव जाय मानसिखौ फासि होनाय जागोन, बै मानसियानो हरखाब सोरगोआव थांनानै सोरगोनि राजा जाहैगोन। आं थानायावनो बहानि जेबो नङि मानसिया सोरगोनि राजा जाहोनो, बिब्दिखौ आं माब्लाबो जाहोनो हाया। मन्त्रि, बै मानसिखौ दानो हगार हर, आरो गाबोन आंसो बोलियाव गाखोगोन। गुबुन रावबो गाखोनो हाया।